सानाव जोंनि दुब्लियाव जों हाल एवो खदाल जावो मोनसे अनुभव जादों जे बै समाव बै समाव जोंनि गेजेराव बै समाव फोथार आरो गोबाव सम अखा हायैनि उनाव दिनै अखा हानायखौ जों नुदोंमोन बेनि उनावनो बयबो आबादारियानो गावबागाव फोथाराव आबाद मावनायाव मुखुब जानायखौ जों नुनो मोनदों बेबादिनो जोङो रायजो नाङैनो गावबागाव माइ फोथाराव ओंखारनाय आरो बयबो गावबागाव फोथारनि आबाद मावनायाव मुखुबखौ जोङो नुनो मोनदों थिग बेबादिनो दिनै आङो बड'लेण्ड बुब्लिन जानानै दंफैयो नैबे बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे गोदान बरगाव गामियाव आरो बे बरगाव गामियावनो रायजो नाङैनो दिनैहाय खौसेथिनि गेजेरजों आबाद मावनायखौ जोङो नुनो मोनदों बे समाव जोंनि केमेरामेन पार्सनखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायगोन रायजोआ माबायदि जथायै लोगो नांनानै आबाद फोथाराव आबाद मावदों बेनो जाबाय बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय गोदान बरगाव गामि आरो बे गोदान बरगाव गामियानो दिनैहाय रायजो नाङै जथायै खौसेथिनि मोन्थोरजों जोङो आबाद मावनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेवहाय जोङो नुनो मोननाय जादों 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA बिथां मन्टु बर'आबो बिथांमोननि आबाद फोथाराव बिथांमोनखौ हेफाजाब होफैदों बे बुब्लियाव जोङो बिथांमोननि गामिनिफ्राय जोङो मोनथिनो लागोन बिथांमोना बेसेबांसो हायाव आबाद मावो जों बिथांमोननिफ्राय मिथिनो लागोन आबाद मावो 12 बिघा दिनैहाय जोबथा जाबाय जांख्रा जाखाबाय दिनैहाय नोंथांमोननि गामियाव जों खौसेथियै जोङो आबाद मावनायखौ नुनो मोनदों सिगां समफोरनिफ्राय मावखायोमोन नामा आवगायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो मावखायो माबायदि खौसेथि सोलिबाय थादों बिदिनो जमा जमायै मावो माने जोंनिया हौवा हिन्जाव न'खरसेयाव ओंखारो जमा हिन्जावफोरा गायबाय हौवाफोरा बिदिनो खोथिया रानना होयो हिंसा हिंसि गैला आरो बेबायदि गैया दिनै नुनो मोनदों नोंथांमोननि नैबे गोदान बरगाव गामिनि आबाद मावनायाव MCLA मन्टु बर' नोंथांमोननि लकेल MCLA बाहागो लाफैदों माबायदि गोजोनदों मा जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङा माने MCLA लाबो बिथाङा माने जोंजों खोथिया रोगाना होफैदो रायजोफोरजों नुजाथिफैदो गोबां मानसियानो राजनितिक भागैल' साननो हागोन दा नोंथाङा बुङो जोंनियावथ' बेबायदि राजनितिक भाबै साननाय गैया होमबाबो खायफाया साननो हागौ सासे सानैया होमबाबोथ' जोङो बयबो मिलायनानै थानांबाय नङा होमबा रायजो हिसाबै नालाय दा बिथाङा जोंजों हेफाजाब होफैनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने नोंथांमोननि अनगायैबो जोङो सोंगोन नैबे आबैमोननिफ्राय बेसेबांसो बिगा रायजोआ आबाद मावो आबै रायजोआ 12 बिगाया मावजायो आरो रायजोफोरा बेनिफ्राय बारा गैया बे हाग्रायावबो मावो मावनायालाय हाग्रायावबो मावो न'आवबो मावो न'आवबो ओरैनो सोरबा बायदिया 5 बिगा सोरबा बायदिया 4 बिगा बिदि मावो र' न'आवबो सोरबा बायदिया 12 बिगा 10 बिगा बिदि मावो नोंथांमोनाथ' गामिनिनो बुरै जाबाय नालाय गोदो समनिफ्रायनो बेबायदि गामियाव खौसेथिया दंखायोमोन जोंनाव गामियाव खौसेथियानो दंखायो जमा माइ गायलायनाय दासान्दि बिदि दङ आरो सिगां समाव जों नुनो मोनोमोन सावरि बादालि जालायनाय आथिखालाव बेफोरबायदि सोलिगोन दाबो सोलिदो आथिखालावबो सावरिया जमा जागासिनो दङ दा माइ गायगासिनो दङ मोजां मोनदो जोङो लोगो जाफैनायखौ हेफाजाब जानायखौ मोजां मोनदो आरो दा बे MLA माबाखौ सारखौ दा हाब्रु फोननो नागिरदोंमोन खारलांबाय सनाय ओइ सार नोंथाङा दिनै गोदान बरगावनि रायजोजों आबाद मावनो मुखुब जादों मा बुङो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय गोदान बरगाव गामियाव बिथांमोननि रायजोनि जि आबाद मावनाय बे आबाद मावनायाव थानानै जोबोद गोजोननाय मोनदों मोनसे अनुभव जादों जे बै समाव जोंनि गेजेराव बै समाव बर'नि गेजेराव जिखिनि आसार खान्थिफोर दंमोन बेयाव फैनानै मोनसे मोनदांफैदो जे जोंनि गेजेराव दाबो गावजों गाव हेफाजाब होलायनाय गावजों गाव सावरि बादालि जालायनाय बिदि मोनसे अनुभब मोनदों आरो गोसोआव गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो जोंनि गेजेरनिफ्रायदि गावजों गाव अनलायनाय गावजों गाव खौसेथि जानानै खामानि मावनाय बेफोरबायदिया गोमालांनो हमनाय जिखिनि आसार खान्थिफोर बेखौ लाखिनो हानाया थारैनो बाख्नायथाव होननानै आं सानो आरो नाथाय नोंथांनि नैबेबायदि फोथाराव ओंखारबोनायखौ राजखान्थियारि भाबै माखासे सुबुंफ्रा साननांगौ मा बुङो
थारैनो बियो साभाबिकखा मानो होनबाथाय दा दसे थानानै नोंथांमोननि निउस चेनेलाव फोसावनायनि गाहायाव कमेन्ट नायबा नुगोन जे बायदिसिना गाज्रि मुं सुनायखौ खोनागोन आरो थारमाने बिनि थाखाय आं बेखौनो बुंनो नागिरो मोनथायाथ' बयहाबो थाबाय बुंनो थाखाय नाथाय आं सानो मोजांखौ मोजां नोजोरजों नायोबाथाय मोजां जायो मानो होनोबाथाय जोङो मोनसे राजखान्थियारि दैदेनगिरि हिसाबै बा समस्तिनि मोनसे MCLA हिसाबै जों रायजो थाथारनाया जोंनि थाखाय दरखार राजनितियाव दिनै गाबोन दं गाबोन गैया राजनितियाव गोखा गोखै गोदै गासिबो दंजोबो नाथाय रायजोजों गोरोबनानै मोनसे जमाहाय थानानै खामानि मावनायावनो मोनसे गोदैल' मोनसे आमेसानो मोनसे मोन्दांथियानो बेसेबा गोजोननाय आरो बिदि खामानि मावनायावबो जुदि सोरबा गाज्रि मोननानै दिन्थिनायल' मानायल' बायदिसिना बुंनानै कमेन्ट होयोबा बा बुङोबाथ' बुंनो लागा बाथ्रा गैया नाथाय बिथांमोनखौ आं खावलायनोसो लुगैदों जों बिदि खामानि मावनायखौ गाज्रि मोननानै कमेन्ट होनायनि सिगां खनसे दुब्लियाव थांनानै बिथांमोनाबो बिदि एखे रायजोफोरजों खामानि मावनानै होयोबाथाय मोजां जागोन होननानै आं सानो दिनै नोंथांमोना नुनो मोनो थांनाय बोसोरनिफ्राय जों लागातार मोनफ्रोमबो रायजोजों थांबाय दं देग्लाय बोसोरावबो बेयो आंनि नैथि नाम्बार दा सानथामसोनि सिगाङाव आं माबायाव थाइसुगुरि गामियाव थांदोंमोन आङो मिडियाफोरखौ लेङाखैमोन मिडियाफोरखौ लेंबाथाय बिदिनो बायदिसिना बुङो होननानै दिनै नैथि नाम्बार गाबोन सबनियानिफ्राय जेसेबां रायजोफोरा जोंनि समस्तिनियाव गायगोन आंखौ बुंहरगोन जे जों दिनै रायजोफोरा गायगोन बेयाव नोंथांमोना फैनांगौ आं मोनफ्रोमबो गामियाव आंनि टाइम टेबोल मथे आङो रायजोफोरजों नुजानो थाखाय अरायबो समबो साखाफारा आरो अब्ला बिथांमोना बै बुंग्राफोरा मिथिगोन हसाके दे मन्टु बर' MCLA बिथाङा खालि दिन्थिनो थाखायल' मोनसेल' गामियाव थांनानै बे खामानिखौ मावहैयाखै बेखिनिखौनो आं बुंगोन आरो आथिखालनि जिखिनि ससियेल मिडियानि बाथ्रा दुब्लि गेजेरनिफ्राय जुदि बुंनांगौबाथाय नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां रिल्स बायदिसिना बानानै जाजोबो बेफोरबायदिखौबो गाज्रिबो बुंजाया नाथाय मोनसे लिमिटनि गेजेरजों मोनसे आयेनगत भाबै मोनसे समाजनि पजिटिभ लाइनाव जुदि जायोबाथाय मोजां जायो होननानै आं सानो आरो गोदोनि आरो दानि आबाद मावनायाव माबा मोनसे फाराग नुदों नामा नोंथाङा फाराग होननानै जुदि बुङोबा गोबां फाराग दं नाथाय बे फाराग सोलायनाया जाहाथे मोजां फारसे जायो बेखौ आं बुंनो नागिरो दिनै गोदो जों ज' हालेवोमोन समफ्राबो गोबां दंमोन नाथाय दिनैनि दिनाव फाराग होननानै बुङोबा बयबो ट्रेक्टरजोंनो हालेवो आथिखालाव मानसिफ्रा बयबो मुखुब खालि माइ आबादावल' जों नांथाबबाय थानो हाया ओंखायनो बेबायदि लाइनाव सोलायनाया मोजांबो जादों होननानै आं सानो नाथाय जोंनि गेजेराव माखासे मानि गाज्रि मुं सुलायनाय गावजों गाव हेफाजाब होलायि आबाद गेजेराव बिगियानारि मुगाजों मावनो रोङि बेफोरो बिदि सोलायनाय जुदि थाङोबाथाय गोदोनि मथैनो जों मावबाय थायो बेफोरबायदिखौ जों जुदि एसे साइन्टिफिकलि मोजां सोलायोबाथाय बा फाराग जायोबाथाय जों मोजां मोनो आरो ओंखायनो आं जौगाबोनाय आबादारि बा रायजो राजा बा इयुन जोलैफोरखौ बेखौनो बुंनो लुगैदों जों ओरैनो थास्लायस्लाय जों एसे जिहेथु रोंखानाय बा जों आबाद बिथिंबो रोंगो फरायनाय बिथिंबाबो जों MA BA पास जाना थानाय बेफोरबायदि सुबुंफोरा एसे कर्स लानायनि गेजेरजों सोरनिबा गेजेराव एवारनेस लानायनि गेजेरजों जों जाहाथे आबादखौ बिमा बिफाखौ हेफाजाब होनायजों लोगोसे गावनो थांना थानायनि जिखिनि राहा बे राहाखौ लायोबा बिगियानारि आदब खान्दाजों लायोबा मोजां जायो होननानै आं सानो मानो होनबाथाय सरकारनिफ्राय PTC सरकार मानगोनां प्रमद बर' बिथांनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिफ्राय बा सरकारनि माखासे आसनिनिफ्राय गोबां आबादारिफोरखौ हेफाजाब होनायनि जिखिनि आसनिफोर दं जिखिनि मिशनारिफोर दं जिखिनि स्किम्सफोर दं बे स्किमनि गेजेरजों गासैबो नङाबाबो गोबां सुबुङानो हेफाजाब लानानै आवगायलांनो हायो होननानै आं सानो आरो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि फावसायनायाथ' थानाय नङा डिपार्टमेन्टनि EMआसो गैया नाथाय डिपार्टमेन्टआथ' गैया जायाखैना आरो बे डिपार्टमेन्टखौ आथिखालनि जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङानो सामलायबाय दंखायो हिसाबै डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि रायजोखौ हेफाजाब होनाय स्किम्सनि गेजेरजों जिखिनि आसनिनि गेजेरजों बेयो जेबो उन जाना थानाय नङा आरो फावसायनायबो नङा आरो दैज्लां हिसाबै जिखिनि हेफाजाब होनांगौ बेयो कन्टिनिउ जोंनि स्किमनि गेजेरजों सोलिबाय थागोन आरो सरकारनिफ्राय जिहेतु नै मैदेरफ्रा रायजोनि आबाद नस्थ' खालाय जानांगौ बेनि सायाव बिटिआर सोरखारा मा खालामनो लुबैदों थारैनो मोनसे मोजां सोंथि आरो जाफ्लेबाय थानाय मोनसे रेगुलार मोनसे सोंथि आरो बियो जों ओरैबायदि मोनसे जायगायाव दं जाय जायगाया जुनारजों हाग्रानि जुनारजों मानसिजों दैजों दैज्लां बोथोरजों बिफां लाइफांजों गासिबो आबुं जाना थानाय मोनसे जायगायाव दं जाय जायगाया भारत हादरनि बयनिख्रुइबो जोबथा गामि बिनिफ्राय गामियानो गैला भारत हादरनि गेजेराव बिदि गामियाव जों दं दा बिदि हिसाबै जों नेचारेलि मिथिंगायारि जिखिनि थासारिफोर बे थासारिफोराव जों आबुंहाय जों मोगा मोगि जाजोबो जेरैहाय नोंथाङा बुंनाय बायदिनो हाग्रानि मैदेरल' फैया बेयाव अमाया फालो फालो फैयो अमा थावख्रिया फालो फालो फैनानै आबादखौ नस्थ' खालामफैयो गाज्रि खालामफैयो मैदेराथ' फैखायोआनो हाग्रानि मोसौ फैयो बायसं फैयो दाखालि मास मोननैसो सिगाङाव नोंथांमोना नुदों बायसं फैनानै एकदम माइनाव बर' बाजार आरो माइनाव बाजार खाथियाव निउस खालामनायफोरखौ बे एखे ओनसोलानो जोंनि बे ओनसोल आं आसा खालामो
नेचारेलि मिथिंगायारि जों जिखिनि अबस्थायाव थादों बेयो थारैनो मोनसे बाख्नायथाव मोनसे जायगा होननानै आं सानो आरो मोनसे उदां मोनसे गोसोखौ गोजोनग्लाय होनाय मोनसे जायगा बे जायगायाव हाग्रानि जुनाराबो थागोन जों मानसियाबो थागोन नाथाय सम गेजेर गेजेर आबादफोरखौ नस्थ' खालामफैबा आबादारिफ्रा एसे गाज्रि मोना नङा मोनो आरो बिनि थाखाय सरकारनिफ्राय जिखिनि आसनि स्किमनि गेजेरजों जों फेन्सिं होनाय बे फेन्सिंआ गासै सिमाफ्राव प्राय दङ नाथाय एसे गोबाव जाबाय नालाय गाज्रि जाबाय आरो जों खेबसेनो गासैखौबो एसे बिटिसिनि सिमाया गासिबो हाग्राजों नांजाबनाय बे ओनसोलखौ जों हाजोबाबो कक्लाबारि समस्तियानो आधा ओनसोलानो हाग्राजों नांजाबनाय माने जुदि गोलावखौ जों जुदि नायोबा सानजानिफ्राय सोनाबखौ जुदि नायोबा दा बिदियाव जोंबो हाजोबाखै नाथाय सरकारखौ जेसे हागै एसे जों हेफाजाब होदो थांनाय बोसोरावबो जों 40 किल'मिटार फेन्सिंनि थाखाय होदोंमोन माखासे NGOsफ्रा होफैदो आरो देग्लाय बे बाजेटआव हमबावदो जे जों सरकारनिफ्राय फेन्सिंफोरखौ होनो थाखाय आरो आं आसा खालामो जों लासै लासै सिमानि जिखिनि जेंना मैदेरजों मानसिजों जुजिनाय माखासे मानि हाग्रानि जुनारफोरजों जुजिनायखौ जों लासै लासैनो फोजोबनो हागोन होननानै जों सानो आरो गोजोन्थों बे समाव जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनानै लाबाय आरो बिथांमोना बिटिआर सोरखारनिफ्राय मा बिथांखि लादों बेखौबो बिथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय आरो बिथांमोना अरायसम रायजोजों खामानि मावलांगोनखौ दिनैहाय खोथा होदों जोङो 10 बिगा गायो रायजोजों महिलाजों बोसोरे गायो जोङो बोसोरे गायनानै इनकामखौ मोनो जोङो नथुन बोरगाव गामिनि मोजां मोनदों जोङो जोंनि गावनि फोरमायनायखिनिखौ जों मोजां मोनदों आरो रायजो 10 बिगा गायो एबार माने बिराद मोजां बोथोराव गायनाय बायदि मोनदों जेनेबा जोंनि गायफुनायाव नै सार मोनथुआबो जोंखौ हेफाजाब होफैदों इन्टारेस्ट एखेबारे नोंथांमोना बिथांनिफ्राय आबादारि दुब्लियाव माबा मोनसे नांनायनि खोथाखौ फोरमायगोन नामा जोंनि खौरांनि गेजेरजों माबा मोनसे अभाब अभिযোगखौ नांनायनि अभाबा जायो बोसोरैबो जों मोननायालाय एबार आरो जितु दैनि नांगौमोन इफोरबायदि माने ट्रेक्टर माने जों आरो फोथाराव एसे बरिं माबा दोनो सानदोंमोन आरो दा सारनिफ्राय बिनो सानदोंमोन मा खालामो जोंखौ बिराद खस्थ' एबार बिराद खस्थ'यै फोदों खोथियाखौ मन्टु बर'निफ्राय माबा मोनसे खावलायहरगोन नामा जोंनो माने फोथाराव बरिंफोर दोनानै होजानो लुगैदोंमोन र' जों होगोन ना होआ बोसोरैबो खोथिया फोनायाव बिराद खस्थ' माने दैमानिफ्राय दै बोखाङो जोङो आरो मेसिंबो मोननो थान बेसेबांसो गिरि गायो बेबायदि बेसेबांसो गिरि नोंगौ 75 गिरि बिराद गिदिरथ' गामिया खना खनला 75 गिरियानो गायजोबगोन हायो सानसेयावनो हाजोबो फुनायावथ' 12थासिमल' फुयो जों हाजोबगोन सानसेयावनो जों जा माने 1 बाजिबो जायाबो जानो हागौ बिदिनो गायखांनानै एसे जानाय लोंनायनि खोथायाव जासिगोन 2थासो बाजिया हागोन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमार्जेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।